खुलुमबाय लोगोफोर जाय मैया दाखालिसो जाय आंनि सानसुमा ब्लग फेसबुक पेज 15,000 फलोवार्स थांनाय जाय आंनि फेसबुक पेजखौ सासे मानसिया लगिन खालामनानै जाय सालायदोंमोन मिथिंगा बर' जाय उदालगुरिनि बर'आहाय आंनि फेसबुकखौहाय माने लगिन खालामनानै बिथाङा सालायदोंमोन आरोखि ना। दायो आङो एक्चुअली आङो फेसबुकखौहाय मोनसिनबाय इसोरनि अननायाव माने गावबो जाय आंनि फेसबुकखौ लगिन खालामनानै सालायदोंमोन बेबो माने आंनो हरफिनबाय आरो ना मैयाहाय बियो हरफिननाय नंलामोन मानो होनना बुङोब्ला आङो फेसबुक गोमानाय लोगो लोगोहाय माने आंनि फेसबुकआवथ' माने सेस गावनि मबाइल नाम्बार एड्रेस डिस्ट्रिक्ट गासिबो इमेलफ्रा माने गावनिसो थाजोब्बाय नालाय एकाउन्ट गासिबो होनानै लाजोब्बाय। दा गावबो सालायो आंबो सालायो आरोखि ना। ओमफ्राय फेसबुकआ बावनो इलिगेल जालाबाय थादोंमोन। दा आं मिन्थियाखैमोन आरो आंनि फेसबुकखौ सोर सालायदों होननानै नङाबा आरो बिसोर सालायगासिनो आरो आंनि फेसबुकखौहाय। दा एक्चुअली फेसबुक पेजखौ बोरै मोन्दों होनना बुङोब्ला आं जे आंनि मबाइल नाम्बारखौहाय बिदिनो फेसबुक बायदिसिना इउटुब पस्टफ्राव होयोना आङो बिदिनो बयबो जाय लोगोफ्रा आंखौ खबर लाथों माथों एसे एनै होननानै बेबायदि होयोमोन आरोखि ना। ओमफ्राय बेखौहाय बियो नुसननानै माने आंनि भिडिअखौबो नायबाय थायोनो आरोना बे ब्र'हाय। ओमफ्राय बियो आंनि मबाइल नाम्बारखौहाय गावनि फेसबुकआवहाय लगिन खालामनानै नायदोंमोन आरोखि ना। ओमफ्राय बे मबाइल नाम्बारजोंहाय फेसबुकफोर होदों खोमा लगफोर होदों खोमा होननानै बियो आंनि मबाइल नाम्बारजों मबाइलावहाय लगिन खालामदोंमोननो आरोखि ना बेहाय फेसबुकआव बियो। ओमफ्राय गाहा माने गावनि मबाइल नाम्बारखौहाय जे गावनि मबाइल नाम्बारखौ पासवार्ड खालामा होमबा लोगोफोर सोरबा 6टा गावनि मबाइल नाम्बारखौनो पासवार्ड खालामो ना गावबो बिदि खालामखायोमोननो। ओमफ्रायो आंनि मबाइल नाम्बारखौ बिदि खालामनानै बियो पासवार्ड खालामनानै डाइरेक्ट लगिन खालामनानै नायदोंनो लोगोफोर। ओमफ्राय अट'मेटिक आंनि फेसबुकआहाय गावनि फेसबुकआव लगिन जाहैबायनो आरोखि ना। बेबायदि जाहैदोंनो आरोखि। दा आंबो गोबां आसरित मोन्दों माने आंबो एसे भुल जादों आरोना आंनि मबाइल नाम्बारखौनो 6टा पासवार्ड होनाया एसे आन्दाज मोननो थांखायो जेनेबा सोरबा मबाइल नाम्बारखौनो पासवार्ड होयो नङा होमबा 6टा बेबायदि आरोखि। दा गोबां जे आंनि इउटुबाव कमेन्ट नोंथांमोना बुंहरदोंना नोंनि बेफोरबायदि पासवार्डखौ बोरै मिथिनानै नोंनि इमेलखौ बोरै मिथिनानै बियो फेसबुकखौ बोरै खावनो हाखो होननानै गोबां नोंथांमोना बुंदों। दा गोबां आसरित मोनदों आरोखि ना आं ओंखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दिनैहाय बयबो मिथिथों होननानै। माने बेबायदिनो जादों आरोना माने आंनि मबाइल नाम्बारानो पासवार्ड लालाय बियो बिदिनो गावनि गोसोजों जेनेबा गावनि गोसोआथ' गावबो मबाइल नाम्बारखौ पासवार्ड होयो नालाय बेबायदिनो रोखोम पासवार्ड खालामबाय आरोखि ना मबाइल नाम्बारखौहाय ओमफ्राय गावनाव लगिन जाहैबाय बेबायदिनो जादों आरोखि। दा गोबां नोंथांमोना आसरित मोन्दों आं बेखौ सिनायाबो जेनेबा बे उदालगुरि एफाराब गोजान आं बेखौ बोरै सिनायनो आरो मबाइलजों मबाइलसो सिनायलायो एड जायो गावसो एड जाहरदों आंजोंहाय आं मबाइल नाम्बारखौ होलाबायो नालाय बेवहाय आंनि भिडिअखौ नायबाय थायो आरोखि ना बे मानसियाहाय। ओमफ्राय बावनो बेबायदि जादों आरोखि ना आंनि सालायनाया। आं बेनो इमेलबो हराखै बेनो पासवार्डबो खोन्थाहराखै जेबो आं बेजों मोजां गाज्रिबो रायलायाखै आं बेखौ सिनायाबोमोन गावसो आंखौहाय एड जानानै गावसो सिनायदों आरोखि ना। ओमफ्राय गावसो सालायखुमाबाय थादों आरोखि ना। नोंथांमोना बेखौनो आसरित मोनबाय थादों आंखौहाय नोंनो हरदोंदां इमेल पासवार्ड बायदिसिना हरदोंदां बोरै मोनखो माखो होननानै नोंथांमोना गोबां बुंदों आरोखि ना। बेखौ आं ओंखायनो नोंथांमोननो दिनै लाबोदों आरोना। आङो एक्चुअलि फेसबुकखौ मोनसिनबाय लोगोफोर। दा आं जे फेसबुक गोमानाय लोगो लोगो माने बिनि नाम्बारखौ लानानै सेस वाट्सएप इउटुब गासिबो पस्ट होजोबदोंना लोगो दिगो आंनाथ' लोगो दिगो दं उदालगुरि गासिबो बाक्सा चिरां दंजोबो एकदमबारे। आङो बावनो गोबां सोंहरजोब्बाय बे मानसिखौ सिनायो नामा होननानै सोंहरबाय आरोखि ना आङोहाय। ओमफ्राय बेनाव गोबां फन हरहोबाय आङो गोबां फन खालामबाय फना नाङा सुइस अफसो एकदमबारे सुइस अफ खालामनानै लाखाबाय मैयानिफ्रायनो। ओमफ्राय सुइस अफ खालामनानै गोबां मानसिफ्राबो आंनि लोगोफ्रा फन हरबाय दा मबाइला सुइस अफजोब। ओमफ्राय बिनि फट'खौ मोनबाय आरोना मोनसे फट' मोनदों आङो इमेलाव जे फट' फिसा थायोना बेखौ मोननानै आङो लोगो दिगोनो आं हरदों आरोखि ना बेखौ सिनायो नामा होननानै सोरबा एसे सिनायो मायो होननानै गोबां बुंहरबाय आरोखि ना। सिनायनानै ओमफ्राय सासे मानसिया एसे सिनायो नामा बिनि लोगो बायदि ओमफ्राय बे फट' हरदों आरोखि ना स्ट'रि दोननाय फट' हरदों एसे बुरजा इदिट खालामनाय बेखौ नायबाय आङो नायनाय लोगो मानसिया बेनो। ओमफ्राय बेखौ आङो सेभ खालामनानै इउटुब आरो वाट्सएप गासिबो बेखौ सिनायो नामा होननानै सिनायबा आंखौ खालाम होननानै आङो सेस इउटुब फेसबुक वाट्सएप गासिबो होजोबदों आरोखि ना। होजोबनानै आं इउटुब बायदिसिना होजोबनानै गोबां मानसिफ्रा सारा दुनिया नुजोब्बाय नुनानै जे बयबो लोगो दिगो गावनि लोगोफ्रा बुंबाय नालाय नों माथो नै सानसुमा नार्जारी इउटुबारनि फेसबुकखौ माथो खावदों लगिन खालामनानै होनो बुंबाय आरो
गोबां बुंबाय आरोखि ना गामिनि मानसिफ्राबो मिन्थिजोब्बाय बिमा बिफा रायजाबाय मानो मालायनि फेसबुकखौ बेफोरबायदि लगिन खालामनांगौ खावनांगौ दा बेफोरबायदि इउटुबाव होजानाया मोजां जाबाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबाय मबाइलाथ' नङाबा आरो बेना सुइस अफखा एकदमबारे सुइस अफ बेना आं हरबाबो नांला लोगो दिगाबो हरबाय नांला ओमफ्राय आं इउटुबाव होजोब्बाय नालाय गाहा लाजिनांबाय गोबां रायजाबाय ओमफ्राय लोगो अखानायै आंनावहाय मानसिया बियो आं बे इउटुबाव होबाय नालाय आंनाव फन खालामबाय आरोखि ना मानसिया आङो फनखौ नायबाय हाब माथो नै बे माथो फेसबुक लगिन खालामनाय आं फनखौ हरबाय आसरित मोनबाय आङो हमबाय हमनानै रायहरबाय हे ब्र आङो नोङो आंखौ मानो फेसबुक माबा इउटुबाव मानो हगारखो होनना बुंबाय आरोखि आरो नों मबाइलखौ सुइच अफ खालामबाय आंखौ एकदम बेफोरबायदि लगिन खालामनानै बेफोरबायदि थगायबाय नोङो बेफोरबायदि आंथ' इउटुबाव होनो गोसो जाखागोन ना मानो होनबा आंनिसो जिनिसा गोमादों बेफोरबायदि आरोखि ना आङो बिदिनो सासे आदानाव कम्पिउटार दखानाव थांदोंमोन आरो ना थांनानै दाखालि समाव गावजों मोजां गाज्रि रायज्लायखादोंमोन आरो ना ओमफ्राय बिनि उनाव सुइच अफ खालामदों बे मबाइलखौहाय मा साननानै सुइच अफ खालामखो आङो जे आदानाव थांबाय कम्पिउटारावहाय थांनानै बिदिनो आदाखौ बानायहोबाय आङो ओमफ्राय बानायहोनानै बेनावथ' अटिपि नाम्बार थाङो ना अटिपि थाङो बेनाव कड नाम्बार थाङो दाना जेब्ला कड नाम्बार बिहरो बे आदाजों आंजोंहाय आदाजों बिहरनानै जेब्ला फनानो डाइरेक्ट सुइच अफ नांला नांगौ बे अटिपिखौ मोनबानो डाइरेक्ट आंनि फेसबुकआ जाबायमोन दा मबाइलानो सुइच अफ उफाय गैया फैफिननांबाय आङो मबाइलानो सुइच अफ अखानायैबो हरबाय सुइच अफ दा बेबायदि जादों आरो बेबायदियावसो आं इउटुब फेसबुक गासिबो हगारजोबनायखायसो लोगोजों खबर लानायखायसो माने बियो गिनानैहाय आंनो फन खालामनानै नै बे फेसबुकखौ हरसिनाया लोगोफोर बेबायदि जादों आरोखि ना नङाबा आं फेसबुकखौ मोनलामोन गोबां नोंथांमोना जे आंखौ कमेन्टआव गोबां बुंदों आंखौ एकदम जाम्बा आदुवा गावनो जाम्बा आदुवा सानैबो आदुवा मानो रेकर्डिं खालामनांगौ बेफोरबायदि गोबां बुंदों आं होनखायो लोगोफोर मानो होनबा जाम्बाया आं नङा मानो होनबा बेफोरबायदि खालामजायोबा मानो आं जाम्बा जानो आं जेन'बा है बे फेसबुकआवलाय बोरै मोनसिनबावोब्रा सोरखावखो आं बुदिस लाला बिदिखौ आं मोनखाला होननानै जुदि आं थायोमोनब्ला जेबो गरमबो जायामोनब्ला लोगो दिगो खबर लालायामोनब्ला आङो बेफोरबायदि जगाजग लालायामोनब्ला आं फेसबुक मोनामोन लोगोफोर ओंखायनो आं गावनो बिराद आङो उन्दुनो सुखुथायाखै जोंखालि फेसबुक माने लोगोखौ उन्दुथायाखैबो आङो माने लोगो दिगो आजां गाजां खबर लादों आङो आजां गाजां जाय आंनि वाट्सएप भिडिअ माबाफोरखौ स्टेटासफोरखौ नायो बे मिन्थिखागौ खोमा जायफोर नोंथांमोना सोरबा मिन्थियाखै आरो ना कमेन्ट गाज्रिलायदों बेफोरबायदिनो आरो दा आं फेसबुकखौथ' मोनसिनबाय आंबो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो ना फेसबुक गैयाबाथ' आं गोसोखौ बारनोबो मानोबो गोजान थांनोबो बारा इन्टारेस्ट गैलामोन आरो ना आं फेसबुकआव एसे मोजां लाखिलांनो सानो आरो ना इयुन फिउचारनि थाखाय आरो ना माने फेसबुकआवबो मोजां जायो नालाय बेनिखायनो बारनोनो गोसो जालामोन आं कलेजबो थांनो बिराद गोबाव जाबायमोन आरो ना दा मोनसिननायखायसो आरो दायो फेसबुकआथ' मोनसिनबाय ओमफ्राय आङो दा गावबो होनहरबाय नालाय नोङो पासवार्डखौ सोलायनानै लादो इमेल बायदिसिना गासिबो नोंनि डकुमेन्टस डिटेल्सखौ सोलायनानै लाजोबदो होनबाय नालाय दा आङो सोलायहैबाय आङो सोलायनानै जाथ'वा आरो ना माबा साननै सानथामसोनि गेजेराव जागोन ना जाया जायखिया सप्तासे लागोन होनदों आरो ना बे आदायाहाय ओमफ्राय सप्तासे लागोन जायखिया जाथ'वाखै आरो ना बानायजायाखै मैया दाखालिसो बेबो लगइन खालामबाय आंबो लगइन खालामबाय नालाय ओंखायनो जाथ'वाखै फेसबुकआ आंनाव दा लगिनआ दङ माने बै डिटेल्सआ सोलायजाथ'वा आरो दानो दा मास मोनसेसो लानो हागौ बिदिनो सप्तासे लानो हागौ जायखिया हगारबाय थानो थिनदों आरो ना बे फेसबुकआवहाय जायखिया आं हगारलांबाय थागोन जेलासिम जायो आरो ना नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामफैदों माने नोंथांमोना गोबां बुजियाखै आरो ना आरो बे मानसियाबो जाय मिथिंगा बर' आंनि फेसबुकखौ लगिन खालामनानै जाय लादोंमोन बेबो आंखौ निमाहा बिबाय ओमफ्राय मालाबा लोगो हमगोन होनदों आरो ना आंबो बे बर'खौ आं गाज्रि बुङा आं जेबो साना माने आं निहाथबो साना आरो ना माने बर'जों बर' अनलायनांगौ बेफोरबायदि आं निमाहा होयो आरो ना बेफोरबायदि केस बायदिसिनानिफ्राय आरो बेफोरबायदि मालाय बायदि आं बेफोरबायदि होनोबो आं साना माने जे जिनिसखौ आं मोनफिनबानो आं गोजोनो आरो ना आरो आं बेजों जेनेबा आं फेसबुकखौ मोनफिनबाय बे मानसिया जानला मोनलासो होना आं बेफोरबायदि बखिनो साना मानो होनबा आं बेजों उल्थासो लोगो जाबावगोन बिसिगि बायदि लोगोसो जाबावगोन आं दा बियो क'क्राझार ट्रेन स्टेसनाव फैनो नागिरदों आरो ना मालाबा आंजों लोगो जानो नागिरदों बेनाथ' उदालगुरि डिस्ट्रिक्ट नालाय दा बे आंजों लोगो जानो होनदों आरो ना लोगो हमफैनो होनदों आरोखि बियो लोगो बायदि जानानै दा बेखिनिखौ आं नोंथांमोन लाबोदों नोंथांमोना गोबाङानो एले बेजे कमेन्टआव सानबाय थादोंमोन ना मा जालाबायखो माखो बेफोरबायदि कमेन्टफ्राव गोबां हरदों नोंथांमोना मानो लगिन खालामजाखो माखो होननानै बुंदों आरो ना माने जाय आंनि वाट्सएप नायग्रा बिथांमोना गासिबो मिथिखाजोब्बाय एकदमबारे आं गाज्रि होजोबदों ना आजां गाजां मारै जाया मारै माया बेफोरबायदि आरो ना होमबा आङो फेसबुकखौ मोजाङै मोजां सालायलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना मोजाङै फल' खालामफिनबाय थादो एकदमबारे माबा सानब्रै सानबा एकदमबारे सप्तासे बे सप्तायाव आङो ओरैबायदि बे फेसबुकनि थाखायनो ओरै जाया दाखालि जालायबाय आरो मैया जायाखै बिदि जादों आरोखि ना बेनाव थाबाय नालाय फेसबुकआ दा रिमुभ खालामफिनबाय आङो खालामदोंना खालामाखै
आङो बेखिनिखौ नोंथांमोननो भिडिअखौ लाबोबाय ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बिदिनो आं मोजां मोजां दिन्थिलांबाय थानोसै गोसोआनो सुखुथाराखैमोन लोगोफोर फेसबुक गैयिनि थाखाय आरोना दा आङो नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबोनाय जाबाय नोंथांमोना फल' खालामजोबबानो जाबाय आरोना बयनावबो नुजोब्बाय बे सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौ आङो गोदानसो खुलिबायमोन फेसबुक पेजखौहाय बे जाखाला होननानै आरोना ओमफ्राय दा मोनसिनबाय इसोरनि अननायाव दा जेबो नंला आरोना बिदिनो हगारलांबाय थानोसै बिदिनो मोजां मोजां नोंथांमोनाबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय इउटुबखौबो आरो फेसबुकखौबो आरो होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावमोन लोगोफोर